हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनबा जथाय खौरां लाबोदों। दा बेयाव मा दं नोंथांमोना मिथिना लानि फै। दिनैनि फार्स्टआव दङ जे गोजोनथाव बाथ्रा दि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय बिटिआर रेकर्डनि रादाय बादियै बारग' एनडिएफबिफोरनि लिडार आरो केडारफोरनो दिनै जिउ खुं राहा हिसाबै राङारि अनसुंथाइ होबाय। बेखौ दिनै गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव होनाय जादों आरो खौराङाव फोरमायनाय बादिब्ला बेयाव गासै 1279 सा सोद्रोमानो 4 लाख करि रांनि चेक होनाय जादों। कंग्रेचुलेसन बावहरबाय बिथांमोननिसिम। गुबुन फारसेथिंजाय खौरांगिरिनि सोंथियाव बिटिआरनि सागानगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि बे राङारि अनसुंथाइफोरखौ फेज हिसाबै होनाय जागोन। दिनै बिनिनो गिबि फेज हिसाबै होनाय जादों। आद्रा थालांनायफोरखौ उननि फेजआव होनाय जागोन। आरो खौरांगिरिया सोंबावनाय रन्जन दैमारिनि बाथ्रानि सायाव बिथाङा फिनदों दि आथिखालाव रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनोनो नांथाब नाजायै खामानि मावगासिनो दं। अदेबानि गासैबो एनडिएफबिनिनो केसफोरखौ उदां खालामनो थाखाय आलादा कर्ट दानानै खामानि मावगोन होननानैबो बिथाङा फोरमायथिनानै होदों। 2 नम्बराव नुगोन बिटिआर रेकर्डनि उनाव मोनफा मोनफा बर'फोरनि गोजोननायनि बाथ्रा मोनबाय थानाय समावनो मोनसे सावगारिया ससियेल मिडियायाव साग्लोबसारदों। बेखौ नोंथाङाबो नुदों जानांगौ। सावगारिया जादों गुगोल मेपआव भारतारि रावारि हिसाबै बर' रावाबो बर' थानाय हालामाव सिनायथिना होजादों। बिनिनो बयनिबो खुगायाव एसेबाबो रंजानायखौ नुनो मोन्दों। 3 नम्बराव दङ आसामाव हरनाय कभिड-19नि भेक्सिनफोरा गाज्रि जादों। खौरां मोननाय बादिब्ला सिलचर मेडिकेल कलेजाव सुबुंफोरनो होनो गोनां गंसे रोजासो कभिड-19 भेक्सिनआ बांद्राय गुसुआव लाखिनायनि थाखाय गाज्रि जादों। बेसेबांबा बेसेन गोसा भेक्सिनआ गाहाम रैखाथि मोनैनि खहा जानांबाय। नम्बर 4आव दङ भारतनि सावथुन आरो मोगथां मुलुगनि जोहोलाव सनु सुद बिथाङा नोगोरारिफोरनि गोबां हाबा मावनायनि उनाव दिनै फिन हायद्राबादाव बेसेन नाङै एम्बुलेन्स सार्भिस लन्च खालामदों आरो बिथांनिसिम फिन साबायखर बावहरबावनांगोन। बेनिफ्राय दङ नम्बर 5 हिसाबै फरायसाफोरनि थाखाय बेयो गोनां बाथ्रा। खौरां मोननाय बादिब्ला 2021 आरो 2022 मायथाइनि सोलोंथाइ बोसोर हिसाबै हादरनि गेदेरथार इन्ट्रेन्स आनजाद जइन्ट इन्ट्रेन्स एग्जामिनेशन एबा JEE आव जिरायनो थाखाय फरायसाया हायार सेकेन्डारि जोबथा आनजादाव 75% लाखिनो नांथारगोन जायखौ हादरनि सोलोंथाइ मन्थ्रिया फोसावदों। दा मोनफ्रोमबो खौरांखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोना डिसक्रिपसनाव हाबनो हागोन, चेक खालामनो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।